लाइथांनाय सालरगो गोबांमा थोंगोरों आदंरक चिनी पार्टी IPFT नि एगेंस्ट गोबांमा कक्सिल जामुंरक जुंनुखा आरो बिसिं गोबांमा बरक गोबांमा जानजानि मते खै जतन कक्सिल चालायो फियाबा जुंनुखा कैसा सोशल मीडिया वो चैनल नि कताल चैनल मुंखा लांगमा कताल हिनी कैसा चैनल नफरका आ चैनलो त्रिपुरा हस्तेनि गणमुक्ति परिषदनि आदं एकेबा एक्स CEM बरंगनां राधाचरण देव बर्मा सिनि IPFT नि एगेंस्ट एवं कैसा कक शाखा बेलेखेनो तामहिनसानाय दुखजनक कक एकेबा खानां जांनाय कक ताम माले आजागा बसागा जे IPFT रकबा तामो एखाने एक दिन एखाने ओइखाने 2 दिन बांदर मरन कय दिन अककनो वो लांगमा कताल चैनलो शाखा जों नुखाबो 17 तारिखो नुखा सोशल मीडिया जेहेतु नायते नायते अकक रकनो नुगुइ बेलाखेनो जों खाब खामका इनका आबोनि बागै आं खरकसा एडवोकेट हिसाबै बनो लीगल नोटिस रहरखा 20 तारिखो मिया 21 तारिख बिनि लीगल नोटिस जे बनो रहरमानि आबो सार्प उनखा आनि मोबाइलो रिपोर्ट सफाइके आबोनि बागै आं तिनि त्रिपुरा हास्तिनि जत लुकुरकनो अककनो सानानि मुचुंगो जे आमो हाइकै कैसा recognized and registered regional party chini party IPFT त्रिपुरा हास्तिओ पार्टी IPFT नो ताबु जतनि सिलाय फान गोनां नि जों सायमानो इनका कैसा registered and recognized party नो अमो हाइके बांदर हाइकेबा मुख्राबाय जे सुरसामानि ओ बेलेखेनो खानांनानि हाइकेबा कैसा डैमेज चिनि IPFT पार्टी नो खलायमानि बागै बनो नोटिस रहरका नोटिस आंगामोन साका नों जे असल लुज कक निनि खुक्तुइ जे नंखरमानि आबो आंनो लीगल नोटिस रहनानि नांखा लीगल नोटिस आंगामोन साका जे नों जति न चिनि नोटिस माननानि 15 दिन नि बिसिंगो निनि रिप्लाय हेकेबा नों जति न जोंनो हेकेबा जनगण न त्रिपुरा नि जनगण त्रिपुरा सरकनो नों खमामा साननाय जे आं जे त्रिपुरा सरकनो स्पेशली IPFT खायनायरक जतन त्रिपुरासा जोंबो त्रिपुरासा बनिजिबो त्रिपुरासानो ओंखायनो खरकसा त्रिपुरासा सप्तै जे खरकसा त्रिपुरासानो मुख्रा हिन्नानि आमो बेलेखेनो चाया ओंखायनो 15 दिन नि बिसिंगो जुदि निनि रिप्लाय एबा निनि एपोलजी निनि नाकार सानिया हंखाय आं सैका निनि एगेंस्ट आं कोर्टो केस फाइल खायनाय सिविल एज वेल एज क्रिमिनल दुइटा केस ना आं बिनि एगेंस्ट फाइल मा खायनाय बो जुदिनो बिनि नाकार सानिया हंखाय जनगण कारण नायनायदि भारतवर्षनि जेसे मंत्री अकरा फानुंथुं जेसे कतर मंत्री फानुंथुं जेसे आदम कतर फानुंथुं कैसा राजनैतिक बदल न आम हाइखे बलंनि पशु पाखी बाय सुरसावै मानिया अब चिनी शुद्ध चिनी सिमिया जेकुनु राजनैतिक बदल न जुदि आम हाइ हिनी तंखाकै अब कैसा डैमेज कलायो आ राजनैतिक बदलनि शुद्ध राजनैतिक डैमेज सिमिया ओ जगह आं खाखायो जे त्रिपुराहानि जत त्रिपुरा सानो अककनो खानाका हंखाय नरक हयतो जाजागलाक जे ओजे सानाय रकनो अथवा सानाय न नरक अवश्य सेलेंनाय तामाले IPFT आमसक सामं खलाय दङ दाबसक जरातै 2 থেকে 3 বছর गभर्नमेंट कन्टिन्यू चलै दङ जों लाइ थांनाय लाइ बुमारखौ जों नुगजा जे जों दफानि बागै सामं खलायनायनि हिंगाय अथवा निनि कन्स्टिट्यूशनल राइट नति कक सानानि हिंगाय जों आगि रग 2018 चंमारनि सिगां सेब्रि जायगाया जेसा राजनीतिक बदल फानंथुं
त्रिपुरा हावा IPF टी हाई खिलाई गुबुननि रिजनल पार्टी रक कुनु दिनाव खरां कतर खाई कक सावै चिरि खगै मान्यानि कारण आमनो जे निनि अधिकारनि कगनो साना थाङैबो लाई थांनाय सरकार जे सरकार त्रिपुरासानि बागै मुंसाफानो गाहाम खालायलांलिया जत्त त्रिपुरासानि हुकुम मुकुमनो सकमरखा आबुनि लगे लगे चिनि जे कन्स्टिट्यूशनल राइट नि कगनो साना हिनो जों बुखौ खलबै रिजाखा बाकी राजनैतिक बदल एके गोबां NGOs दङ चिनि त्रिपुरा हास्तेव दिनै IPF टी पार्टी त्रिपुरा हास्तेव किसी साफानो सरकारनि लगियो दङ माबाय दिनै जत बररनो निजिनि अधिकारनि कक सान राइट टू स्पीक जे तंगनि भारतनि संविधान आबो दिनै फ्लाइट दंमानो शुधु पार्टी IPF टी दिनै सरकारा आसुक दंमानो गे दिनै अ जागा साथाय क्लायो जे चिनि त्रिपुरा सारकनो जे रिजनल पार्टी एबाव 2 लाख चिनि IPF टी नि कर्मी दङ एबाव 2 लाख त्रिपुरा सारकनो दिनै चिनि त्रिपुरा हानि बुसारकनो दिनै अमहायके मुख्राबाय सुरसामानि गुबुननि दफारक तो अमहायके तो जों सुरसामानि खोनायाखौ फिया नायनायदि GMP नि खरकसा आदं हिसाबै दिनै त्रिपुरा साथुतै ते कायसा बदलनो मुगैदो मानो नों आनि IPF टी नो हामजागिया अथवा जेकुनु INPT नो हामजागिया मुगैदो मानो किन्तु नों खरकसा राजनैतिक अमहायके बलमनि पशु पाखि बाय सुरसामानि बेलेखिनो दुखजनक ते बेलेखिनो खामनानि को त्रिपुरा हासनि त्रिपुरा सारकनो जत्तनो ना आं कन्यानि मुचुंगो जे अमहायरक सावि तमानि खोना हंकाय जों आबनो कक फिरक मारिनाय प्रतिबाद मारिनाय आइन देश आइन दङ आइननि बिसिंथिनो जों बनबो बिनि जे सामानि ककनो जोंनो जे डिफेमेशन खालायकेबो जोंनि जे मानहानि इंखा मानहानि मामला जों बिनि बिरुद्धे खालायनाय जदिनो ब बिनि ककनो फिरगैनो हाया हमके ताबो जों अबनो नाय दङ ते खालाय दङ सामुं खालाय दङ पार्टी IPF टी दफानि बागै सामुं खालाय दङ गोबांमा बरक गोबांमा कक सिलसावैनो मान दिल्लीयाव जों कयदिन सिगां दिल्लीयाव थांफायखा दिनैबो मियाबो दिनै तेकायसा टीम दिल्लीयाव थांजाब गोबांमा बरक कक सिलसाव त्रिपुरालेण्ड नायनानै बागै थांलाय जाउखा IPF टी र एक्चुअली त्रिपुरालेण्ड नायनानै थांजाउखा IPF टी र माने आम कक माजराबेरि कक सामानि खालायो कारण IPF टी त्रिपुरानि त्रिपुरासा दफारकनो फियगनानि बागै सामुं खालाय दङ दिल्ली नांखाय दिल्ली थाङो कलकाता नांखाय कलकाता थांनाय जे जागा थाङै चिनि दफाराव निककनो सावै दफानो फियगै माननाय आ जागा जों हमब्रुमब्रुमनो थाङै मा दंनाय कुनु खालायनायखै कारण जों चिनि त्रिपुरा सारकनो जों कक रिजाक त्रिपुरालेण्ड जे मानजासाक चिनि जबा चालु दंनाय त्रिपुरालेण्डनि बागै जों हा दफानि बागै दिनै जों राजनिति खालायनो रोङिया तो दैफानो दिनै मा खालायखा बाध्य जों दिनै राजनिति खालायनायनि कारण जों डेमोक्रेटिक कान्ट्रियाव दङ भुटनि बिसिंथिनो हा चालावो आबुनि बागै जों दिनै दिल्लीयावबो अमाहायनो चिनि दफानो फियगैनि बागै खायसे टीम थांजाब आसा खालायो जे इमानि गाहाम नंनाय फिया जों जदिनो कुनु खालायमालिया नि आसुगै दंखाय सुग्लायग्ला फिया जों चिनि त्रिपुराहानि जे त्रिपुरासा दफारकनो जों फियगनानि जे ककचा अब चालु दंनाय थिनांगो आं अमन साननायो जे कुनु राजनैतिक बदलनो अमहायके जों खरकसाते खरकसानो कक सिलचा लायै दफा बाय दफा राजनीति खालायनि आमति हायके कक बांलायावै फायदि त्रिपुरानि त्रिपुरा सारकनि हामनानि पायथाक जे लामा लास्ट ते फाइनल सल्यूशन अब उनका जों त्रिपुरालेण्ड नांगौ त्रिपुरालेण्ड यासा चिनि दफा फियगजाक मान्या सालजा आम्बन हाइजरानो सपायनाय त्रिपुरानि त्रिपुरा सारक जतनो बुजिनाय त्रिपुरालेण्ड साराले जों बानजेनानि ते कुनु लामा रै अमनो जों सालजा जों सारा त्रिपुरानि त्रिपुरासा याप्रि मासेनाय त्रिपुरालेण्ड नांगौ हिनै आ सामुंनो जों दिनै थाङै दङ दिनै 2009 निसिमि जेबाबे त्रिपुरालेण्डनि बागै सामुं खायलायफैमानि जे मानसा जतनो खायलाय दङ केबो आसुगै दंया যারা নগা আসুগৈ চিনি ও লাইট নাই দंनाय हेके ओ जे
তিনি কক্সিল সামনে जों যে ফিরগিরি দমনি মনো জাজাকা হংকে তে আইপিএফ টি প্রালেন জাজাকা হংকে ফাইদি যতন থানসাকাই সামন খাইলাयो চিনি অদফানো ফিয়গলায়ান কে আমসুং নংসিতম চিনি যে বিষয়তেই जों তিনি অজাগা প্রেস মিট খাইকা আমংকা স্পেশালি চিনি জিএমপি नि चिन्ति प्रसारनो जे जिएमपि नि आदं हाइके मुख्रा हिनी जे कक सिलचामानि आमनो बो फिरगुइना हातु फिरगुइना हाया हंकाय जों बिनि एगेन्स्ट पार्टी आईपीएफटी जों केस खायनाय बिनि बिरुद्धे क्रिमिनल सिविल एज वेल एज क्रिमिनल केस दुइटानो जों खालायनाय आसा खायो त्रिपुरानि ति प्रसारक खा थांसानाय जिनि सामनो नुगुइ ते नरगबो प्रतिबाद खालायदि अमा हाइको रुगो जुदि नुगुइ दंखा हंकाय सोशल मीडिया नुगुइ दंखा हंकाय कमेन्ट खालायदि बजे ति प्रसारनो मुखरा हिनी तमानि आबो कि चादे चाया आबो नरगबो नायदि जों पार्टी आईपीएफटी स्ट्रंगली आपनो अपोज खायो ते जाजागि अंगिना जों तिनि बनो अमा हाइ लीगल नोटिस रिनानि बाध्यखा थिनांगो जों तेबो अमा हाइ जुदि पार्टी आईपीएफटी ने केबो डैमेज खालायनानि थांगै दंखा हंकाय जों अमा हाइ लीगल नोटिस ते केस जों अबयशै खालायना नांनाय जों मुखा थांनाय साल गोबां साल रमै त्रिपुरा हास्टेनि गोजाम मुख्यमंत्री मानिक सरकारबो अमाहायनो चिनि रिजनल पार्टी आईएनपीटी रखनो आगि बलं बरक बाय जुगाजुग दङ आमते हेर माइकिं रो जों सामानि नुजाबो फिया बिनि एगेन्स्ट केबो केस फाइनाय खायनाय ग्रै नि बागै हयतो बरक पार लाई थाङो कुनु खालायजागिया जों चिनि एगेन्स्ट ले जों कुनु दिनो अमाहायके खुक्ति मनो गै लायरिग्ला जों जेनांनानि आइनत जे लिगेल नि जे लामा दङनि आ लामानो जों इउज खायनाय ते चिनि पार्टीनोबो स्ट्रं खायनायनि बागै चाइतकनाय जे चिनि दफानो फियगनानि बागैबो जायतकनाय हामबाय।